तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू यू ऑल लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअ जादों लोगोफोर नोंथांमोना थांबनेलाव नायनानै एसेबाबो माने बुजिखाबाय जानो हागौ माने थांबनेलाव नायनानै मानसिफोरखौबो सिनायखाबाय जानो हागौ आरो नामखौबो मेनसन होखादों लोगोफोर जायफ्रानाखि थैदों बिसोर सानैनि नामखौबो होखादों आरो लोगोसे फट'खौबो होखादों लोगोफोर तो लोगोफोर दिनै बेखौनो रायलायगोन जाहैबाय माने बिथांमोना माब्रैहाय एक्सिडेन्ट जाया माब्रै जायाखै तो बेखौनो रायलायगोन आरोना लोगोफोर तो लोगोफोर दिनै भिडिअआ माने दुखु गोनां भिडिअ नङा लोगोफोर बे सानै सेंग्राफोरनि थाखाय माने सानै गथ'फोरनि थाखाय दुखु जादों आरोना आंबो मानो होननानै बुङोबा जोंनि बर' गथ'फ्रा बेफोरबायदि गारि लानानै बेफोरबायदि एक्सिडेन्ट जाबाय थायोबा बेफोरबायदि थैलाबायबाय थायोबा मा जानांगौ लोगोफोर जोंनि बर' हारिया दंस' जागोन नङा तो लोगोफोर दिनै आं बेखौनो बुंनो सानदों जे बे सानै गथ'फोरनि बिमा बिफाया ओरैबायदि दुखु फोरमायबाय जे बिसोराबो माने बिमा बिफायाबो माने फिसानि सायाव मिजिं लानानैसो माने फिसाखौ खाङो नङा लोगोफोर तो लोगोफोर थिग बेबायदिनो माने बिसोरो जोबोद दुखु जाबाय आरोना आरो जों बायदिनि बिमा बिफायाबो माने दुखु जागोन आरोना बयहाबो दुखु जागोन गावनि फिसाया थैयोबा बयबो दुखु जागोन नङा लोगोफोर तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोननि गामिफ्राव बेफोरबायदि गथ'फोर बाइक लानानै बेफोरबायदिनो लोंनानै जानानै सालायो बा फाल्थु फाल्था सालायो बेफोरबायदि सालायोबा माने बिथांमोनखौ बादा हो आरोना मानो होननानै बुङोबा थैयोबा बायसान्स एक्सिडेन्टफोर जायोबा सोर दुखु जानाय नङा बिमा बिफाफ्रासो दुखु जायो नङा लोगोफोर तो बेखायनो नोंथांमोना बादा होबानो जाबाय आरोना बेफोरबायदि मानसि दङबा तो लोगोफोर आं दिनैनि भिडिअ बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोनखौ एडभाइस हरदों आरो नोंथांमोनाबो सोरखौबा बे नोंथांमोननि गामिनि मानसिफोरखौ माने एडभाइस होबानो जाबाय आरोना लोगोफोर तो लोगोफोर दुखुनि बाथ्रा नङा जोंनि बर' हारिया बेफोरबायदिनो खालि थैनाय एक्सिडेन्ट रेप माबा मार्डार बेफोरबायदिल' आरोना तो दुखु नाङो आरोना लोगोफोर बेफोरबायदि माने जालाबाय थायोबा जोबोद दुखु नाङो आरोना तो लोगोफोर मा होनबावनो ना सेंग्रा जिबनाव बेफोरबायदिया जाया नङा जायो आरो सोरनिबा खाफालाव मा लिरनाय दं मा लिरनाय गैया बेखौ रावबो बुंनो हाया नङा लोगोफोर आं दिनै बेखौनो बुङो जे थेवबो जोङो साबधान जानांगोन गावखौनो गाव नङा साबधान जासेयावनो मा जायो नङा तो बेनो आरोना तो बे साथाम मानसिया माने बाइकजों थांबाय थानाय समावनो माने बिथांमोना लोंनानै सालायदोंमोन होनना खोनादों माने लोंबाबो माने कन्ट्रल थानांगौ नङा लोंदों होननानै माने बिदि गोदाव सोराव सालायोबा फाल्थु फाल्था सालायोबा गोलैखागोन नङा तो बेखायनो माने आजिखालि माने लोंबाबो साबधान सालायनांगौ लोंबाबो बासायो मानो बासाया नङा स्ल' सालायनांगौ कन्ट्रल खालामनानै सालायनांगौ बेफोरो इन्जिन बुस्थु नङा लोगोफोर तो आं बेखायनो माने नोंथांमोननि सिगाङाव बुंहरबाय आरोना जे नोंथांमोना बाइकफोरखौ मोजाङै सालायो गारि मटरफोरखौ मोजाङै सालायो मानो होननानै बुङोबा बेयो इन्जिन बुस्थु नों जेरै सालायो बेफोरबायदिसो खारो बियो माने हारसिङै खारग्रा नङा तो लोगोफोर आं मा होनबावनो ना दिनै दुखुनि बाथ्राया बेनो जाहैबाय माने बिथांमोननि बिमा बिफायाथ' जोबोद दुखु जाबाय जानांगौ ओंखाम जालायाखै साननै सानथाम दुखुजोंनो नैबेफोरबायदि आरोना तो लोगोफोर बिसोरो माने गथ'खा आरोना माने 17-18 बोसोरनि गथ'फोर आरोना बिसोरो तो लोगोफोर नोंथांमोननि जायगाफ्राव बेफोरबायदि जानो हागौ ओंखायनो नोंथांमोना माने नोंथांमोननि गामिनि गथ'फोरखौ माने एसे बुजायबानो जाबाय तो थेंक इउ स' माच लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनो जोबजासिमनि थाखाय बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय